Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साख्रि फैबाय RRB आव अके स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय जायनि माने खाफालाव दङ RRB आव साख्रि मोनगोन आरो गोदान मासि एबा भेकेन्सि 6000 नि बारा दङ हौवासा हिनजावसा बेयाव एलिजिबल जानायफोरा एप्लाइ खालामबानो जाबाय लिंकआबो एक्टिभ जाखाबाय स' बेखायनो जों नायगोन गोदान अफिसियेल नटिसखौ NBTC नि ग्रेड 3 HS लेभेलनि एग्जाम दङ दिनै बेखायनो बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय आरो रिजाल्टआ नोंथांमोना जुलाइ दानाव मोनगोन आरो 15 आगस्तनि सिगां नोंथांमोननि साख्रि जानाय चान्सआ दङ दा गोबाव खालामा जों थांनि RRB नि अफिसियेल वेबसाइटआव स' दायो जों फैबाय RRB गुवाहाटी अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय अफिसियेल नटिस नायनोबा बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अके दा जों अफिसियेल डाउनलड खालामखानाय दङ बेखौ डाइरेक्ट नायनोसै दा बेनो अफिसियेल नटिसआ बेनिफ्राय गायाव फैनानै डिटेल्सखौ नायनो हागोन टेबल अफ कन्टेन्ट्स दङ बेवहाय डेट वाइज होनाय दङ भेकेन्सि वाइज होनाय दङ स' बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन जे नोङो डाइरेक्टबो नायनो हायो जे फरायनाय एबा एज लिमिटआ बबेयाव दङ बेखौहाय पेज वाइजआवहाय बेबादि नायनो हागोन आरो दानिया बे पस्टआ जाहैबाय टेक्निकेल पस्टआव आरो बे टेक्निकेल पस्टआव मा क्राइटेरिया नांगौ जोङो दा नायजेनसै बेनि सिगां जों डेटखौ नायबावगोन बेनो जाबाय नै डेट होनोबा दा डेट होनोबा स' बेनि लिंकआ एक्टिभ जाबाय आरो बेनि लास्ट डेटआ 28 जुलाइसिम दङ अनलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना पेमेन्टबो दाननांगोन आरो पेमेन्टआ 250 पेमेन्ट खालामनांगोन नाथाय नोङो एग्जाम होयोबा फैसाखौ मोनफिननाय जायो अके थ' RRBआ बेबायदि देन बेनिफ्राय ग्रेड 1 आरो लोगोसे ग्रेड 3 बेबायदि दङ बे पस्टआ टेक्निकेल लाइनाव अके माने टेकनिशियान पस्टआव बेयाव एप्लाइ खालामबा माखासे क्राइटेरिया नांगोन अके देन बेनिफ्राय नै ग्रेड वाइजआवहाय माखासे बैसो होनाय दङ एन्ड सेलारिबो होनाय दङ जेरै बैसो 18 निफ्राय मिनिमाम हागोन आरो मेक्सिमाम 30 आरो 33 इयार्स नाथाय 5 बोसोरा जोंहा ST आ बारा मोनोखाय स' एसे बारा जागोन आरो 6055 जाबाय जोंहा ग्रेड 3 आव दङ आरो ग्रेड 1 आव 183 पस्टार दङ आरो बेखौ जन वाइज रानगोन आरो भेकेन्सिया उनाव बारायखायो बेखायनो स' जायनिखि इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोननो हागोन आरो बे एग्जामा गुवाहाटीआव जागोन नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगोन CBT सिस्टेमाव स' दायो जों नायोबा सिलेक्शन प्रसेसआ पस्ट वाइज दङ फार्स्टआव एग्जाम दंखायो बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट खालामनानै साख्रि नाथाय CBT 1 आवहाय ओरैबायदि जागोन पस्ट वाइजआवहाय जागोन आरो जेरै टेकनिशियान ग्रेड 1 नि नोंथांमोना 90 मिनिट्स टाइम मोनदों 100 कुइसन बेनिफ्राय 1/3 नेगेटिभ मार्किं दङ मोनथाम रं जाबाथाय 1 माइनास थांबाय एन्ड नर्मेलाइज जागोन गासैबो पस्टआवनो बेखौ बुंदों स' बेनिफ्राय जोंनि सिलेबास होनोबा ग्रेड 1 आवहाय बेखौ नोंथांमोनानै बेयाव स्क्रिनशट खालामना ला अके बेनो जाबाय माखासे साबजेक्ट वाइज होनाय दङ बेखौ नायदो देन आरोबाव टेकनिशियान ग्रेड 3 दङ बेनियाबो सेम नाम्बार जेरै 90 मिनिट्स टाइम मोनदों 100 मार्क्सनि 1/3 नेगेटिभ बेनिफ्राय नर्मेलाइज जागोन नेक्स्ट लेभेलाव लास्टआव सिप वाइजआव होनना बुंदों देन बेनि सिलेबासा एसे बेयाव गोरोबा अके दा नै बेनो जाबाय नै साबजेक्ट वाइजआव दङ जेरै हमना ला मेथ्स दङ GI दङ एन्ड रिजनिंबो दङ साइन्स दङ बेनिफ्राय एवारनेस दङ गासै 100 मार्क्सनि मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो मोनथाम रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन बेखिनि नोंथांमोननि एग्जाम स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ दानिया जों थांसै फरायनाय क्राइटेरिया स' दायो जों नायसै फरायनायखौ दा जों मिथिबाय बेयाव टेक्निकेल पस्टआव नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन बा नोंथांमोना कर्स नांगोन जेरै स' टेकनिशियान नोंथांमोननि ITI लानाय बा नोंथांमोना डिप्ल'मा लानाय इलेक्ट्रिशियान बा नोंथांमोननि मेकानिक जि दङ सिगनेल 1 आरो ग्रेड 3 आव बे टाइपनि जानांगोन सिम्पल 10 पास खालामनानै नङा 10 पास खालामनानै नोंथांमोना ITI लानाय जानांगोन जिखुनु जाया स्टेट जा नोंथांमोना सेन्ट्रेल जा जि दङ आरो बेनो जागोन अके दा बेखायनो जों सिम्पल 10 पासआ बेयाव खालामनो हानाय नङा दा नोंथाङा 10 पास खालामनानै ITI एबा HS पास खालामनानै जिनिखि ITI कर्स दङ ना होमबानो बे पस्टआव जोङो खालामनो हायो दा बेनो नोंथांमोननि गासैबो डिटेल्सखौ मोनथिबाय दा बेनिखाय जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय दायो अनलाइन खालामदो देन ग्रुप D आरो लोगोसे आन्डार ग्रेजुवेट NTPC एग्जामा थाबैनो जासिगोन जेब्लानो हरखाबै अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन